दालाङानो खुरखाबायमोन आरो ओरैबायदि जाखादोंमोन आरो। हेलौ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनैहाय नोंथांमोननोहाय सोर सोरनि फुख्रिया लोमजोबखो, सोर सोरनि नाया खारखो आरो बबे बबे लामाया खुरस'खो नैबेखौ नोंथांमोननो दिनैनि ब्लगनि गेजेरजों देखायगोन। मानोना मैया हरनि 7थानिफ्रायनो अखा हागासिनो 9ता ना 11ता बेबायदि समावसो दसे आधा घन्टा बायदि नागारदों अखाया। बिनिफ्राय हाफिनगासिनो मुसिबगासिनो ओरैबायदि खुसिंग्राफ्राबो थानो जायगा गैला। दा आं खुसिंग्राखौ हमाखैसो, ओमफ्राय ना सानो फैदों आङो। दा ओंख्रिबो गैया नालाय बेखायनो ना सानो फैदोंमोन आङो। एसे देखायनि नोंथांमोननोहाय बेबायदि ना सादों आङो। ओमफ्राय नायाबो 3 फवा बायदि मोनबाय, माखासे संनो हरबाय आङो ओंख्रि गैयिखाय भाजा एवनो हरबाय। ओमफ्राय दा नायलांबाय था नोंथांमोना, बे दैमा जाहैबाय बियो नांगल दैमा, ओमफ्राय थाख्लायबो होननानै बुङो बेखौ। थाख्लाय लांखार मोननैजों सरजाबनाय बे दैया। ओमफ्राय नायाबो एसे दंबावो, नै सायना दोनखाबाय आं बेखौबो। दा मोनानि इयो नैबो एसे दंबावो, दा मोनानि बाथोन बियो पुदिना बिलाइजों आराम सिफ्लेनानै जाहैनोसै दा मोनायावहाय बाथोन। अब्ला नायलांबाय थादो रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि ब्लगआ ओरैबायदि मोजां जाखागोन। माने सोरनि मा जादों, सोरनि मा जायाखै, सोरनि न'खराव मा जादों नैफोरखौहाय दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुलांगोन आरो। ओमफ्राय आं आधा घन्टा बायदि ना सानानैसो थांगोन दै, आरो साबावगोन आधा घन्टा बायदि। ओरैबायदि खुसिंग्रा ओंखारदोंमोन बेयावहाय दहाय, दाउसेनानै जाजोबो मासनि हमस्लाबनो हाया। खुसिंग्रानि जायगा बियो, साफा दाउसेनानै साबखांजोबो। नै मानसियानो मोनस्लाबा। आया मा हाबखोलै, दाबो दंलै दां नागिरनि र'। माइ गायखांनाय बोथोरा थांनानैसो अखा हाना होनायालाय दै थायै जायगायावनो दै। खुसिंग्रा बागानाव ओरैबायदि नै जालां जाथाव माथि नुलाय खुसिंग्राखौनो दाउसेनानै जाजोबबायदां। मैयानिफ्रायनो जुब जुब अखा हानायजोंनो फुख्रि खिथेन लोमजोबनानै मा अबस्था खालामनांदों नायदो रायजोफोर। बेबा नायाबा खारखोना माखो बुंनो रोंला। बेबायदि होथेनांखादों नै, थिं खोनथेन माथेदों। आयौ आलिया नांबावगौमोन। खारलांखोना माखोलै बेखौबा। नै आइ ब्र' आरे नै हुस होद बेजों खोथेनांगौ नै। नायाबा खारखोना माखो। बिदि होथेनांजोबखाबाय आरो। हा बैजों खोथेनांगौ, बबेजों बायहां जानानै दं, बबे खनाजों बायहां जानानै दं। बिदि बाग्लायजोबखादों नै, थांखोना माखो बेबा नायाबा। मैयानिफ्रायनो हादोंरा अखाया। नाया गिदिर गिदिर दंसै, सेरफाख्लाय दंसै। 12,000नि ना दंखायो। बेबा ओंखारखोना माखो। दैयानो लोमजोबनाय नै साफा। सानसे हरसे आधा बेला अखा हागासिनो साफा लोमजोबदों दै। दिनाबो लोमजोबबाय नामालाय नङालाय, नै अखा लोमजोबदों नै। एसे लोमदों हनै। माइया फुख्रिसो जाबाय नै, माइ दुब्लिया माइखौ नुलायलायले। फुख्रिसो जाबाय नै माइ दुब्लिया। ग्रं ग्रं जालायखादों नै दाखालि अखा हादैनि बानाजोंहाय। दा दालाङानो खुरखाबायमोन आरो। एफा मोजां लामा लुखानायफ्रानो ओमफ्राय नै दा दामफारजों खोनो नागिरगासिनो। बे गेजेरनि दालाङा। लांदो बै गारियाव दं।
हरैबो खुग्रांलायदों नामा दुम बानलायखाबाय खम हाजासिगोन इयावहाय गायबाय नालाय लगे लगे बानायना हाला उफाय गैया गोथौ खुरखादों हनै बेवहाय दोबैनाय दा मानसियानो ओरैबायदि खुरखाजोबखादोंमोन जाहैबाय नै ओरै साहाजों नै बे सिलथिप बानजादोंमोन देरदिन अखा हानायजों बे लामाया बेबायदि अबस्था जादों नै बे दिजाब्रां थांग्रा लामा बियो ओमफ्राय बैयाव दङ जाहैबाय दुमब्रु बाजार ओरैबायदि जाखादोंमोन आरो ओरैहाय मथा मथि हम पाइप नांबावगौमोन बाव एसे नै हबे दहला साइडजोंहाय दङमोन दा दंनायालाय ओमफ्राय फिसाद्रायदों बुस्थुआ दा लगे लगे सानसेनि उनावनो JCB दामफार लागायगासिनो दं नै बे लामाखौ बानायफामफिननो थाखाय ओरैबो हाखर जादों ना बारा दैया बेजों बाज्रुमजोब्बाय नालाय साजोंहाय बेजों बोख'नो हायाखिसै मानसियानो दोबैनायमोन बहा अखा हादैजोंनो गोजौनिथ' दै फैयाखै अखा हादैजोंनो नैबेयावहाय हाब RCC बक्सआबो गाबावनायसोमोन नै लगे लगे मावगासिनो नैबे बक्सआ एसे देरबावनांगौमोन आरो अरबावनांगौमोन गैयालाबो 20 फुट बेखौहाय 20 फुटसो बानायनांगोन दे होनब्लासो बेबायदि अखा हानायनि दैखौ कन्ट्रल खालामनो हागोन दाख्लै जुब जुब अखा हानायजों जादों नालाय ओमफ्राय दिनैहाय नै सानसेनि उनावहाय लगे लगे बानायफिनबाय आरो ओमफ्राय नै ओरैहाय दै बोहैलांग्रा लामानि दै बोहैलांग्रा होदोंमोन नैयावहाय लामायाव अखा हादै जमा जायोला बेजोंहाय बाग्लायनायनि होदोंमोन आरो दा गोजौजों बाखोजाब्बाय नालाय ओमफ्राय ओरै बाज्रुमनाय जाबाय उफाय गैया अखाजोब्बाय नै एफा मोजां लामा बानायखानायानो बेनोसै रायजोफोर